खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 29 मार्च 2023 बारायजाय बुधबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गुगल पे, फन पे आरो पेटीएम बाहायग्रा बा यूपीआई बाहायग्राफोरनि थाखाय मोनसे जोबोर गेदेर खौरां। एनपीसीआई नि मोनसे गोदान थांखि। फैगौ एप्रिल दाननि 1 खालारनिफ्राय यूपीआई जों जेरै फन पे, गुगल पे आरो पेटीएम फोरजों 2000 रांनि बांसिन रांखौ ट्रेन्सफार खालामोब्ला 1.1% रां लानाय जासिगोन एबा टेक्स होनांगौ जासिगोन। आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव आयेननि बेरेखा मोसौ बेदर फाननाय, आयेननि बेरेखा बयलार फाननाय, आयेननि बेरेखा मोसौ फालांगिरि खालामनाय दायनिगिरिफोरखौ आसाम पुलिसा हमनानै जोबथेसालिसिम दैथायहरगासिनो दङ। बेबादिनो आसाम पुलिसा गोख्रों सिग्रोमनानै जराबादनिफ्राय आयेननि बेरेखा लांखुमानाय 44 मोसौफोरखौ गंनै ट्राकनिफ्राय बोखांनो हादों। लोगोसे गंनैबो ट्राकखौ पुलिसा जब्द खालामनाय जादों आरो बे जाथायावनो लोब्बा थानाय गासै 2 मोसौ फालांगिरिखौ पुलिसा एरेस्ट खालामदों। हमजानाय 2 मोसौ फालांगिरिनि मुङा जाबाय आबुल कालाम आरो आब्दुल हामिद। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। खौरांगिरिया खौरां बिजोङाव फोसावजाबाय। मैया फुंनि समाव प्रतिदिन टाइम मुंनि निउज चेनेलनि सासे खौरांगिरिखौ गावनि रुम सिङाव गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय मालिगाव ओनसोलाव थैना थानाय थासारियाव बोखांनो हादों। थैनाय खौरांगिरिनि मुङा जाबाय सुबोध रय। सुबोध रयखौ फाहामसालियावबो लांनाय जादोंमोन, नाथाय रैखा खालामनो हायासै। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों आसामाव 2 सेंग्राफोरा जायगायावनो जिउ गोमादों। दरं डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दुला ओनसोलाव गंसे ट्राकजों आरो गंसे गारि फिसाजों हरखाबै जाब्रबथाय जानानै 2 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों आरो जाथायखौ खालामग्रा ट्राक ड्राइभारा खारखोमालांदों होननानै मिथिनो मोननाय जादों। थैनाय 2 सेंग्राफोरनि मुङा जाबाय सन्दीप दास 20 बोसोर बैसोनि आरो दिपज्योति बर्मन 19 बोसोर बैसोनि। सानैबो खारुपेटिया ओनसोलनि थागिबि। राकेश ब्रह्म बिथाङा इएम बिबाननिफ्राय ओंखारनो थाखाय रादाय होदों। इएम राकेश ब्रह्म बिथांनि जोबथा आरो देरसिन चेलेन्ज। बिथाङा बुंनाय बायदिब्ला मुसलपुर बियाबनि सिङाव बिपिएफ हानजाया जुदि मोजां रोखोमनि कमिटि हल, पाक्कानि न' प्लास्टार खालामनाय देखायनो हायोब्ला आं आंनि इएम बिबानखौ नागारगोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव रादाय होदों। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।